बैबायदियानो जोंनि थांखिफोरखौ इसिबां मोजां थांखिखौ धंस खालामफैनो हाबाय। दा बेयाव आं बुंनो नागिरनाया बे मोनसेयानो जोंनि थांखिफोरा जोंना बिराद टेम्परारि आरो बे टेम्परारि जानायनि जाहोना जोंना बारा गिदिर गिदिर जेबो जाहोन नङा। जोबोद फिसा फिसा जाय जिनिसफोरखौ जोङो जिउआव नैबे समाव जोङो लाथावाबो जायो, जाय जिनिसफोरखौ जोङो जिउआव नैबे समाव एन्जय खालामथावाबो जायो, बे जिनिसफोरानो जोंखौ बादा जानानै दङ दायो। दा जोङो बुंलायलायो खिन्थु गोसोथोनाया जायोसो। आं बारा फोथाया गोसोथोनाया जायो होननायाव आं बारा फोथाया बेखौ। गोसोथोनाया जुदि जामारोमोनबा, मोजां मोननायानो जुदि गोसोथोनाय जालाङोमोनबा गोबां सेंग्रा सिख्लाखौ गोसोथोनांगौ आंनि बुजिनायाव। मानोना मोनसे फुजायाव थाङोबा, मोनसे हाबायाव थाङोबा नैबे बिथिङाव फैनानै दा गोबाङा गोबावखौ मोजां मोनलायलायो दा बुंनो थाङोबा आरो रियेल बाथ्राया नंगौना नङा बाथ्राया। खिन्थु गोसोथोलायनाया जोङो गासिबो गोसोथोलायनाया जाय बाथ्राफोरखौ लानानै, जाय जिनिसफोरखौ लानानै, जाय मोखांखौ लानानै जों सानबाय थायो, साननायखौ जागायजेनो, अब्लासो बेयावसो मोजां मोननाया जायो। जायखिजाया जिनिसानो जाथों, जायखिजाया मोखाङानो जाथों बियो। दा बिनि थाखायनो जोङो नैबे समाव फरायनाय समाव जोंना साननांगौआनो नैबेफोर जिनिसाव नङा। साननांगौआ जोंना फरायनायावसो, साननांगौआ जोंना मा जानो नागिरदों बेयावसो। अब्लाना नायबानो जाबाय सोर बेलाय गोसोनाया जाहैयो जाया बे सहस नङा। दा बेनि थाखायनो जोङो बुजिनांगोन। दा बेयाव फरायसाफ्रा जुदि बार्निं डिजायारआ जुदि थायोबा, जोबोद लुबैनाया, जायखिजाया जिनिसखौ लुबैनाया जुदि थायोबा बे जिनिसखौ मोनैनि खुनु माना गैया। बे मोनसे बाथ्रा। बिनि उनाव सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय फरायसाफोरजोंबो जाजोबगोन बेबायदि नङा। जोंहा बिमा बिफा फोरोंगिरि गासिबो थानांगोन। दा बेयाव जाय बिथांमोना खम जालांदोंमोन, बिथांमोना बुंनाय बायदिबा क्रेडिटखौ बिथांमोना बिमा बिफानो होबाय। दानिया जोंहा साननो गोनां बाथ्राया बेनो, बिमा बिफाया क्रेडिटखौ जोंहा लानो हागोन ना हाया? फरायसाफोरखौल' बुंबा जानाय नङा, बिमा बिफायाबो क्रेडिटखौ लानो हागोन ना हाया? आंनि फिसाखौ आं सिलेक्ट खालामबाय, जोंनाव क्रेडिटआ फैनो हागोन ना हाया? बिमा बिफायाबो थानांगोन। बेनिखायनो आङो बुंबाय थादों, बिमा बिफाया जोंहा फिसा फिसौनि सिगां थांखिया थाग्रोनांगोन बिमा बिफानाव। जेरैखि जाया आंनि गथ'खौ माबा मोनसे खालामथारगोन, नायबानो जाबाय होनबा इयामुनि बिमानि बाथ्रा बुंनाया, इयामुनि बाथ्रा बुंनाया। बिफाया फरायनोनो होला, खिन्थु बिमाया थांखि दङ जेरैखि जाया आङो इयामुनिखौ फोरोंगोन। हौवाखौ गारनानै बिमा बिफानि न'आव थांनानै फोरोंबाय, मोनबायाव लेटार लानानै डिस्टिंसनाव पास खालामबाय। थांखि दंमोन माने बिमाया, इयामुनि बिमाया जेरैखि जाया फोरोंगोन। जोंनाबो जानांगोन बिदि होननानै हौवाखौ गारनो खिथागोन आङो, दखान हौवाखौ गारनो खिथागोन आङो। दा बेयाव जोङो बुजिनांगोन खिन्थु। दा बेयाव आंनि खावलायनाया बेनो, जोंनि बिमा बिफायाबो फिसाखौ खांनाय लोगो लोगो दायथ'आ फैनाय लोगो लोगो आरो दायथ'खौ जुदि मोजाङै फालिलांनांगौ जुदि जायोबा, जोंनि बे फालिलांनाया जाफुंसार महर मोनहैनांगौबा बियो बिमा बिफानाव थांखि थाबासो मोनहैगोन, नङाबा मोनहैनाय नङा। माब्लाबा जोंनि गथ'आ फरायनो सिगाङाव फरायनाय नङा, माब्लाबा जोंनि गथ'आ बारा बाथ्रा मानिनाय नङा। बै समाव जुदि गावहा थांखि गैखायाबा ज्राव गारगोन। फरायसाफ्रा जेरैबायदि थांखि गैयाबा फरायनायखौनो ज्राव गारनो नागिरो, फरायनाया मोजां जाया। बिमा बिफानि जोथोन लानायानो एखे, बिमा बिफानि जोथोन लानायानो एखे। दा बेनि थाखायनो आं बिमा बिफाखौ खावलायदों, बिथांमोनाबो जाहाथे जोथोन लानायनि बेलायाव मोजाङै जाजानो जुदि लुबैयोबा थांखिया बयबो लानांगोन। बे बाथ्राखौ खावलायबाय। फोरोंगिरि बिथांमोनाबो बेयाव गोबां फोरोंथाय सारफोर दंफैयो, बिथांमोनखौ जोबोद साबायखर आंनिफ्राय। मानोना बेबायदि बिथिङाव एफा बुरजा हेड फोरोंगिरि थानाय आं थांनाय खिनियाव लोगो मोनाखै। खमसे खम आं थांनाय खिनियाव लोगो मोनाखै। सारमोनसिम जोबोद साबायखर। सारमोना बेयाव जोबोद बाहागो लाफैबाय गोबां बिबांनि। दा फोरोंगिरि सारमोनखौबो खावलायगोन आङो, जोंनि फोरोंगिरिफ्रा बेयाव सारमोना जा बाथौनि सासे गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों सारा फरायसाफोरनि न'खर गिदिङो, फरायसाफोरखौ जोबोद जोथोन लायो। दा बेयाव प्राइभेटनि फोरोंगिरिफ्राल' जोथोन लानांगोन बेबायदि नङा, गभर्नमेन्टनि फोरोंगिरिफ्राबो जोथोन लानांगोन। गभर्नमेन्टनि फोरोंगिरियाबो न' थांनानै जोथोन लानो हानांगोन। गभर्नमेन्टनि फोरोंगिरियाबो बिमा बिफाखौ बुजायनो हानांगोन, न' थांनानै फरायदोंना फरायाखै, जोंनि सात्रफोरा बेफोर खामानिखौ मावनो हानांगोन। दा बेयो जोंनि बाक्सा जिल्लायाव जाबाय, माखासे स्कुला जाबाय। आं मिथिनायाव हाइ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा सम लानानै सम रानना लालायनानै फरायसानि न'खर थांनानै खबर लानाया जाबाय। दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नाथाय गंसे गंनैल' फरायसालिया न'खर थांनानै जोथोन लाहैनो नागिरोबा, खबर लानो नागिरोबा जानाय नङा। गासिबो फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा न' थांनानै फरायसाफोरखौ खबर लानाय जि खामानि
बेखौ जोंनि फोरोंगिरिफ्रा मावनो हायो। दा बेयाव आङो फोरोंगिरि सालुखौ गाज्रि बुंनो नागिरा, फोरोंगिरि सालुखौ सोंखारिनो नागिरा, नाथाय फोरोंगिरिनिफ्रायनो गोबांनिफ्राय खुगानिफ्राय आं खोनानो मोननाय इन्टारनेटआवबो दङ माखासे फोरोंगिरिफ्रा सोनानै दोनदों। दानि फोरोंगिरिफ्रा जास्ट क्लासनि नामाव क्लास खालामो गोबाङा, बिनि अनगायै जेबो खामानि मावा। मानो? बिनि जाहोना जाहैबाय फ्राय फरायसाफ्रा टिउसन लाखायो। बे जाबाय जाहोनानो। टिउसन लानायनि थाखाय फरायसालियाव बारा गोसो होनानै फोरोंनो नागिरो। आंनि बाथ्रा नङा दे, गोबां फोरोंगिरिफ्रा बुंनाय बाथ्रा। दा बेयाव टिउसनखौ खिन्थु जोङो लानांगौ नंगौ, टिउसन लानाङा होननानै बुङाखै आङो, टिउसना लानांगोन। खिन्थु टिउसन लानाया जोंना फरायसालियाव जाय जिनिसखौ खालामबाय, फरायसालियाव जायफोरखौ मोजाङै बुजियाखै बैखौ मोजाङै रोंफिननो थाखाय टिउसना जानांगौ। फरायनाया मोजाङै फोरोंनाया फरायसालियावनो जामारनांगौ। दा बेनि थाखायनो आं फोरोंगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन। गोबां फरायसालिफ्रा दिनै बादायलायनाय जाबाय, प्राइभेट फरायसालिफ्रा। जोंनाबो गभर्नमेन्ट फरायसालिनि फोरोंगिरि, गाहाय फोरोंगिरि बिथांमोनाबो जि बादायलायनाय, जि चेलेन्ज, बे जोंनि एटिटिउड, बेखौ जोङो लानानै फैनांसिगोन। दा बेनि थाखायनो आं सार बिथांमोनखौ खावलायदों। सारमोना गोबाङानो मावगासिनो दंखायो, नाथाय गोबाङानो मावाखै। दा बिनि थाखायनो जों बयबो जाहाथे मावनो हायो, बिनि थाखाय फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायबाय। दा बिनिफ्राय सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि जि खामानि मावनाय इनस्टिटिउसनावथ' थागोन, बिनि अनगायै जोङो इन्डिभिजुवेला माखासे खामानि मावनो हायो, इन्डिभिजुवेलाबो मावनो हायो। दा बेयाव जोंनियाव गोबां गोरों गोरा माखासे ओंखारबाय, गोबां मेलेमजिबि जाबाय दङ जोंनि गेजेराव, मेलेमजिबि ओंखारबाय, गोरों गोरा ओंखारबाय। नाथाय जोंनि गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोना जेबो खामानि मावथाराखै बेखौबो बुंनो नागिरा आङो। नाथाय जेसेबां जि खामानि मावगासिनो दङ, बे खामानि मावनाया जोंना थामहिन जालायलायाखै, बेखौसो बुंनो नागिरदों आङो। दा बेयाव जोंनि गोबां गोरों गोराफ्रा, जोंनि गोबां मेलेमजिबिफ्रा जोंनो नुनायाव दिनै जोंनो जेरैबायदि जि खामानि मावनांगौमोन जोंनि फरायसाफोरनि थाखाय, जेरैबायदि जोथोन लानायाव जोंनि बिथांमोनाबो बाहागो लानांगौमोन, बै बाहागो लानांगौ जेसेबां बिबांनि बाहागो लानांगौ बेबायदि लानायखौ नुवाखै। बिदि होननानै आङो एक्सट्रा बिराद खामानि मावसिनो बेखौबो बुंनो नागिरा, आं बेयाव थामहिन गोरोबलायिखौनो होननानै बुंदों। दा बिनि थाखायनो जोङो जाय बिथांमोना एसे गोरों गोरा जाबाय, जाय बिथांमोना इन्टेलेक्सुयेल हिसाबै सिनायथि मोनबाय, बिथांमोनाबो जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि समाजखौ, जोंनि बारहावाखौ मोजाङै लाखिनांगौनि थाखाय बिथांमोनाबो जाहाथे खामानि मावो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। दा जोंनि गेजेराव माखासेनि गेजेराव खिन्थु साननाया दाबो दङ, गुबुननिसो फिसा आंलाय बेयावलाय मा बुंनांगौ दङ, गुबुन जायगानिसो मानसि आंहालाय बेयावलाय मा मावनांगौ दङ। जोंनियावबो गोबां बेबायदि साननाय दङ। नाथाय जोङो जुदि दिनै भारतखौ नायोबा, दिनै जुदि बुहुमखौ नायोबा, दिनैनि दिनावबो मालायनि थाखाय गोबां खामानि मावग्रा दङ। गावनि मावसे मावनानै मालायनि मावनाय आरोबाव ओरैबायदिबो मानसि दङ, गावनिखौ गारनानै मालायनि थाखाय खामानि मावग्राबो दङ। सानैसो मानसिनि नाम बुंगोन आङो, बेयाव गासैखौबो बुंजोबनाय नङा आङो। दा बेयाव जोंनि खाथि खालाव थाङोब्ला जुदि वेस्ट बेंगलाव नायोबा करिमाल हक दङ, जाय मानसिया सापात बागानाव खामानि मावनानै जाग्रा। बे मानसिया मास मोनसेयाव 1000 फैसा दोननानै बाइक गंसे लानानै बाइकआवनो बेमारिफोरखौ लानानै मेडिकेलाव लानानै थाङो। 5,000 खामायो मास मोनसेयाव, 1000 जों थाव सोयो आरो बेखौ गुबुन मानसिफोरखौ नायनो थाखाय। बेबायदिबो मानसि दङ। बिनि उनाव एसे बारलांबाय दा एसे सोरहाबा गोबां मानसि मोननांगोन, ओरै सानजाहा गोबां मानसि दङ। एसे बारनानै दि आरो 10 मिनिट बाजिखौ नाय, जाय मानसिया गेलेर होननाय गामि, जाय गामिया गारि मटर खारनो बेबायदि लामा गैया, जोबोद गाज्रि, बिराद गोजान गिदिंनांगौ, 70 किल'मिटार जायो। बैबायदि गामिनि थाखाय हारसिं मानसिया जेसेबां गिदिर हाजो दंमोन, जेसेबां गोजौ हाजो दंमोन, बैखौ जेबो सानालासिनो हारसिंनो हाथुरा अन्थाइ देखावग्रा खादा लानानै दानै लामा दिहुनदों। 22 बोसोरनि उनाव लामा ओंखारदों। फिल्म ओंखारबाय दशरथ माझी ना मा होनो फिल्म ओंखारबाय। बेबायदिनो मानसि दङ, खामला हाजिरा मावनानै जाग्रा, दंफां दाननानै जाग्रा, ओंखामबो मोनजायाखै माब्लाबा गथ'बो दङ। बेबायदि गोबां मानसि दङ भारतआवबो। बेबायदिजों दिनै भारतआ गोबां माहाजोनबो दङ। आजिम प्रेमजीमोनखौ नाय, गोबां फैसाखौ कौटि थाखा खामायो। कौटि थाखाखौ जोंनि गथ'फोरखौ नायनायाव, जोंनि समाज सिबिनायाव बिथांमोना बाहायगासिनो दङ।
दङ एक्टर एक्ट्रेसफोरखौ नाय सोर सलमान खान सोर शाहरुख खान सोर अमिताभ सोर मा मा दङ अक्षय कुमार कौटि कौटि थाखा खामायो कौटि कौटि थाखाखौ दान होनानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ दुनियायाव गोबां मानसि दङ दा बेबायदि खामानि मावनाय नाथाय जोंनिया माब्लाबा माब्लाबा सानफ्रोमबो नागिरो गुबुननिसो आंहा बेयाव जेबो मावनांगौ गैया जेबो मुलाम्फा जानाय नङा आंहा नाथाय बेबायदि सानबा जानाय नङा बेयाव नोंथाङाबो बारग'नाय नङा मानोना नोंथांनि फिसा फिसौआ मोजां फरायदोंबाबो नोंथांनि फिसा फिसौखौ मोजां खालामनो नागिरदोंबाबो जुदि गुबुननि फिसा फिसौआ गाज्रि जाबायबा बे गाज्रि फिसा फिसौजों नोंथांनि फिसा फिसौआबो माब्लाबा नङा माब्लाबा लोगो मोनगोन आरो लोगो मोनोब्ला नोंथांनि मोजां फिसायाबो गाज्रि जाहैनांगोन बियो मानोना गाज्रि फारसे एक्सट्रागा बारा जायो गोसोआ गाज्रि फारसे बारा जायो दा बेनि थाखायनो खावलायो जाय बिथांमोना गेदेर गोलाव जाबाय एसे एनै गोरों गोरा जाबाय जाहाथे एसे एनै टाइम होयो समाज सिबिनायाव एसे एनै टाइम होयो जोंनि फरायसाफोरखौ जोथोन लानायाव दा बेखिनि बाथ्राखौ फोरमाया बिनि उनाव अर्गानाइजेसनजोंबो खामानि मावो आमेरिकायाबो मावदों होननानै बुंदों दा अर्गानाइजेसन होननानै बुङोब्ला बर' जाथि बायदि खाफाल गोनां गैया खोमा गोबां समाव नुनो मोनो जोङो बर' जाथियाव माब्लाबा 42टा माब्लाबा 50टा माने आफाद दङ बर' जाथियाव दा इसिबां बुरजा आफाद दङ दा जोंनि जाथियाव दा बे जुदि आफादफ्रा बयबो जुदि समाज सिबिनायनि एसे एसे मावोबा बयबो जुदि सोलोंथायाव एसे एसे मावोबा जों बायदि खाफाल गोनां आरो जों बायदि स्पिड डेभेलप जानो हानाय मोनसेबो जाथि थानाय नङा खोमा भारतआव मानोना बर' जाथिनि समान इसिबां आफाद गोनां मोनसेबो जाथि गैया आंनि बुजिनायाव भारतआव दा बे 50टा गाहाम आफाद थानाय नङा जेरावबो मोनसे जाथियाव दा साननो गोनां बाथ्राया जोंहा बेसो बे आफादफ्रा जोंहा थाल मिल गोरोबलायाखै आं दहाय बुंनाया बे आफादफोरनि खामानि मावनाया थाल मिल गोरोबलायाखै दा बेनि थाखायनो जोङो बयबो थाल मिल गोरोबलायनायनि गेजेरजों सम आरो बोथोरखौ नायनायनि गेजेरजों सुबिदाफोरखौ नायनायनि गेजेरजों जोङो खामानिफोरखौ मावलांनांगोन बेखिनि आफादा जुदि एसे जुदि बयबो मावोब्लाबो जोंनि बर' जाथिखौ आरो बे भारतआव जौगासारनाय जाथि होननानै जोङो सिनायथि थानाय नङा बेसेबांबा स्पिड जौगाग्रा बेसेबांबा गोजौ जौगाबाय होननानै जोङो नुनोखौ मोनगोन मोनसे समाव दा बेनि थाखायनो आङो बयबो जोंनि आफादफोरखौबो खावलायनो मोनो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो जुदि बयबो गोसो जानानै फरायसाफोरखौ थुलुंगा होयोबा बयबो गोसो जानानै बिमा बिफाफोरखौ थुलुंगा होयोबा बयबो गोसो जानानै समाजखौ जोथोन लानो नाजायोबा जोबोद मोजां जायो दा बेयाव आङो रावखौबो सोंखारिनायबो नङा नाथाय जोङो नुनो मोना गोबां आफादफोरखौ जोङो बेबायदि खामानि मावनाय बारा नुनो मोना दा बेनि थाखायनो जोङो आफादफोरखौ खावलायगोन बयबो आफादफ्रा जाहाथे बेबायदि खामानिखौ मावो दा गोबां बाथ्रा बुंनाय नङा आङो जोबोद गरमबो जाबाय आंबो एसे बान्थाखौ सोर मोनगोन नायगासिनो दं आङो जोबोद ना गोसोआव दं आं मा बान्था नागिरदों बान्थाखौ सोर मोनगोन नायगासिनो दं आङो दा जियानो जाया मानो जोंनि जि जाफुंसारनायनि लामा बे जाफुंसारनायनि लामाया गोबां जेबो लामा बिसोरा मोनसेल' लामा बे मोनसे लामाया जाहैबाय बयबो बिमा बिफानिफ्राय लानानै समाज सिबियारिफोरनिफ्राय लानानै सात्रनिफ्राय लानानै फोरोंगिरिनिफ्राय लानानै बयबो गोब्राबै नाजानांगोन बयबो मोनसेल' सात्र'आल' गोब्राब नाजाबा जानाय नङा बयबो गोब्राबै नाजानांगोन दा बिनि थाखायनो बयबो गोब्राबै नाजागोन बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो फैबाय थानाय समफोराव जोङो जोबोद मोजाङै बर' जाथिखौ लानानै थानो हागोन जोबोद गोजौआव बर' जाथिखौ लानानै थानो हागोन बेखौ मिजिंथिबाय बिनि उनाव जोंनि जि खामानि मावनांगौ बे खामानिफोरखौ जोङो मावहैगोन दा बेयाव आङो जि बाथ्रा बुंबाय फंनैसो आंनि बाथ्राफोरखौ आङो लाजोबनांगौ होननानै बुङा आङो आंनि बाथ्राखौ लाजोबनांगौ होननानै बुंखाया आङो मानोना गोबां मोजां लेक्सारगिरि फैयो दाख्लै जोंहा IAS मोननाय जोंहा फोरमान ब्रह्म फैयो बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंलांगोन आरो गोबां बेबायदि मिथिं जायो गोबां मोजां आलासि फैयो गोबां मोजां आलासिया बिबुंथि लाखियो दा बेनि थाखायनो आङो बुंनो मोनसेल' बाथ्राल' बुंगोन आङो गासै जिनिसफोरखौ सारै जारि नायनानै जोङो साननांगोन गोसोआव लाखिनानै जानाय नङा दे बेखौ गोसोआव लाखि रावबो मानसिया गोसोआव लाखिनानै खामानि मावनो हाया बे समाव नङा गोसोआव लाखिजोबनानै खामानि मावनो हाया दा बेयाव आंनि बाथ्राया सोरबा सप्तासे मास मोनसे लागोन सोरबाबा बोसोरसेबो थानो हागौ मोनसे बाथ्राया गोबांखौनो बावलांजोबगोन सोरबा बिराद गिदिर बुंनाय मानसिया बुंनायाबो मोनसे मोननै बाथ्राया बिसोरखौबो थानो हागौ जोबोद मोजांबाबो माखासे दिननि उनाव बावलांजोबगोन दा बिनि थाखायनो जायफोर बाथ्राफोरखौ खामानियाव फैगोन बायदि मोनो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो साननांगोन साननो हानानै बेखौ जोङो जोबोद बिजिरनायनि गेजेरजों बेखौ जोङो विजडम
नलेजाव मिसन नङालै आंनि बाथ्राखौ खोनानानै गेदेर गोलावनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानै जि बाथ्राफोरखौ रोंनाय बायदि मोनदों बे रोंनाया बे नलेजाव बे नलेजआ जेबो नङा बियो नलेजखौ मानसिया थांनो हाया नलेजआ नोंखौ पास खालामनो हागोन माबा माबि खालामनो हागोन बेजों नोङो थांजोबनो हाया गोबाव सम थांनो हाया आरो बेजों नों खामानिखौ गोबाव सम मावहैनो हानाय नङा नाथाय जुदि नलेजआ वेस्टजों जुदि सोलायबा बे जुदि नोंनि मिथिनाय नोंथांनि गियाना जुदि बेखौ बुजिनायसिम बिराद मोजाङै बुजिनायसिम सोलायनो हाबाय अब्लानो खिन्थु बियो नोंथांखौ लानानै थांगोन बेसेबांबा गोजौसिम बेसेबांबा गोजानसिम लानानै थांगोन दा बेनि थाखायनो आङो बाथ्राफोरखौ जायखिजाया बाथ्रा बुङावनो गुबुनफ्रा बे बाथ्राफोरखौ गासैखौबो लाजोबनानै बे बाथ्राफोरखौ साननो थाखाय खावलायगोन आङो दा साननानै जुदि बुजिनानै गोसोमसिम जुदि फैनो हायोबा जोङो जोबोद मोजाङै जाफुंसार मोनगोन नङाबाना थांखिखौ आङो डाक्टार जानो लाबाय बिराद गोरालै माथो डाक्टारा मा जिनिस बुजियाखैना आङो माबोरै जानो हायो बुजियाखैना आङो इन्जिनियारा माबोरै जानो हायो बुजियाखैनो आइएसआ माबोरै जानो हायो इउपिएससि परीक्षा पास खालामनो हायो एपिएससि माबोरै जानो हायो बुजियाखैना आङो ओरैनो थांखि लानानै होबाय सासा बुजिनोबो नाजायासै बेबायदि जोंबो डाक्टारबो जानाय नङा इन्जिनियारबो जानाय नङा आइएस आइपिएससिबो जानाय नङा ओंखायनो थांखिया जुदि लाबायबा थांखिखौ मोजाङै बुजियो आरो मोजाङै जुदि बुजिनांगौ जायोबा साननो नांगोन जोङो ओंखायनो आं दहाय बुंनाया जोंना साननाया गोसोआ सोरनिबायाव नङा सोरनिबा मोखाङाव नङा लेखायाव थानांगोन नों मा जानो नागिरदों बै जिनिसा थानांगोन दा बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोबां बाथ्रा बुंला जोङो गोबां बयबो बाथ्रा खोनालायबाय थायो बयनिसिमबो साबायखर बावबाय जायफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास खालामबाय इयुननि समाव जोङो जोबोद गेदेर गेदेर माबा मोनसे जानानै नुजाबोयोबा लोगो मोनलायगोन बे डाक्टार दङ सासे रिनाल बर'नाव सोंदोंमोन टाइटेला रिनाल बर' माबायाव मुसलपुर मेडिकेलाव अयसुद नार्जारि मा दङ बेयो माबा दङ नावखाथायाव बेयाव फरायजानाय मानसि बिसोरो रिनाल अयसुद अयसुद होनबाय लासित बिला रिनाल लासित बिसोरो जोङो फार्स्ट फरायनो मोनदोंमोन खिन्थु जोङो सिनाया दा उनावसो सिनायबाय आङो बे रिनाल बे लासित होननानै रिनाल होननानै जोंखौ सिनाया जों बिदि फरायदोंमोन बिथांमोना जोंखौ मिथिया गोसोआव थागोन फरायनायखौ दा बेबायदि जाहाथे उनाव सिनायलायाबाबो माबा मोनसे जानानै लोगो मोनलायलायो बेखिनिखौ आं गसायनायाव आरज गाबबाय आरो मिजिंबो थिबाय आरो बेजोंनो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि जि बुंनो बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों